खालामनानै दङ। बेबादि जानानै दङ जे गेमस्रि आरो जेम्सनि माने बाथ्राया दा बेखौ नोंथांमोना एसेबो रायलायाखै नामा होननानै बेबादि जोंनियावहाय माने सोंलु सोंथि फैनायमोन। दा बेफोरखौ नायबिजिरनो थाखायनो दिनैनि नैबे स्पेसियेलि जों एक्जिकिउटिभ सिटिंखौ लानाय जादोंमोन। आरो बेजोंल' नङा, जोंहा माखासे माने बिसाया मावनो गोनां हाबाफारि दंखायो, बे हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन। दा बिथांमोनखौ रिपारकिसनाव लानानै जोङो दिनै थांखि हिसाबै जायखिजाया माने अनिर्दिष्ट समहालागैहाय बिथांमोनखौ जों बिसानिफ्राय बिथांमोननि दायखौ नायनानै, माखासे दायनि बिजिरनानै आरो जिल्लानि माखासे अपिनियनफोरखौ लानानै, जोंनि बिसानि दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे अपिनियनखौ लानानै आनइउनेमासलि जों कंक्रिट डिसिसनाव फैनानै बिथांमोनखौ जोङो बयकट खालामनाय जादों। बिथांमोना दायो बिसाजों सोमोन्दो थानो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ जोङो बिसानिफ्राय दायो खुनु अधिकार होनाय जानाय नङा। आरो बिथांमोनजों लोगोसेयैनो सोरबा जुदि बिथांमोनखौ लाना सावथुन बानायो, जोंनिफ्राय बिसायाव थानाय माखासे रिंगु दामसा एबा महरगिरिफ्रा बिथांमोनखौ जुदि माने हेफाजाब होयोब्ला, बेयावबो जोङो बिसानिफ्राय बिथांमोनखौ जोङो इनिसिटिभ लानाय जागोन। दा बे हिसाबै जों रेसलिउसन जों लानाय जागोन। आरो बेनिफ्राय बे मेटारखौ लानानैनो आरोबाव खनसेबाव प्रडिउसार एस'सियेसन, जोंहा मोनसे आफाद दङ जोंनि बिसानि सिङावहायनो, बिथांमोनाबो गुवार लेभेलावहाय रायलायगोन। मानो होनना बुङोब्ला प्रडिउसारनिफ्रायनो माने प्रडाक्सन दिहुननायनिफ्रायनो एक्टर एक्ट्रिसनि जोनोमबो जायो बा बिथांमोनखौ लानानैसो जोंनि माने सावथुनफोरखौ जों खालामनाय जायो। बे हिसाबै बिथांमोनाबो निस्सय माने दायथ' दङ। दा बे दायथ'खौ लानानैनो दिनै बिथांमोननोबो मोनसे दायथ' होनाय जादों। बे मेटारखौनो आरोबाव प्रडिउसार एस'सियेसनावबो रायलायनाय जादों। आरो बिथांजों बिनि अनगायैबो जोङो बिसानि माखासे डेभेलपमेन्ट बा जौगानायनि हाबाफारि जों लाफादों। दायो जोंनि थालांनाय मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै गुवारै जों रायलायनानै मोननैसो जों बिसानि जोङो डिसिसन एबा थांखिखौ जों लाफादेरनाय जादों जे बे नङा जे दिनै जोङो माथ्र गेमस्रि आरो जेम्सनि थाखायल' जों डिसिसन लादों। गेमस्रि आरो माने जेम्सआ जोंनो समाजाव गाज्रि जुदि बेबादि मेसेज होदोंब्ला बा जोंनो बेबादि गाज्रि सोलोंथाइ होदोंब्ला जेनेरेसनफोरनि थाखाय बा फैबाय थानाय समनि थाखाय, दा बेखौ जोङो फोजोबस्रांनो थाखायनो जों दिनैनि डिसिसनखौ लादोंब्लाबो, बेजों लोगोसेनो जोङो बिसाखौ जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारिखौ जों लानाय जाफादों। दा बेखायनो बे मोनसे रिपारकिसनाल' दिनैनि थाखाय नङा, जोंहा फैबाय थानाय समावहाय बिसाखौ जों गायसननो थाखायनो बा बिसाखौ डेभेलप खालामनो थाखायनो जोङो मोनसे डिसिसन लाबावदों। जों जोंनि थाबावनाय जिल्लाफ्रा दासिमबो बिसायाव दाजाब जायाखै बा दानाय जायाखै। बे बिसाखौ दानो थाखायनो, जिल्ला बिसा दानो थाखायनो जों दिनै मोनसे थांखि हिसाबै लाबोनाय जादों। 18 डिसेम्बरनि गेजेरावनो 2021 जोङो बिसाखौ सारा आसाम नाङैनो जोंनि बिसा हिसाबै जों दाफुंजोबनानै लागोन। आरोबाव मोनसे डिसिसन लाबोनाय जादों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि बिसा डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिआरनि बावैसो माने बावै समनि उनावनो जों बिटिआरनि चिफखौ लोगो हमगोन आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों लोगो हमगोन। आरो लोगो हमनानै जोंनि माखासे समयसाफोर, बिसानि समयसा एबा हारिमुनि जौगानायनि थाखाय बा नङाबा सावथुन मुलुगाव जोंनि बेनिफिट्स जों मा मोननांगौ मोननाङा, जोंनि आर्टिस्टफ्रा मा जानानै दङ, बिथांमोननि बेनिफिट्सनि थाखाय बा बिथांमोननि मुलाम्फानि थाखाय जों मा खालामनो हायो। दिनैसिमबो जोंनि आर्टिस्टफ्रा जेरै जायफोर माने मेचिउर जानानै थाबाय बा रिटायार जानानै थाबाय, बिथांमोना दिनै खुनु गभमेन्टनिफ्राय मोजां रोखोमै अनसुंथाइ मोनाखै, मोजां रोखोमै पेन्सननि बेब'स्था जायाखै। दा बेखायनो बेफोरनि सोमोन्दैबो जों गुवारै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि गिबि मन्थ्रि, बिथांजों जों रायलायगोन।